जोङो दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे आसनि बे आसनिनि जुरिते जोङो दिनैहाय जोंनि फिसा फिसौ जे दखान होनानै जाग्रा बिथांमोननो जोङो अनसाय बिथांखि आसनिनि गेजेरजों 5,000 करि थाखा जोङो दिनैहाय चेक राननो दिनै 5,000 चेकखौहाय 256 जन माबानो बेनिफिसियारिनो जोङो दिनै पटबजरा ओनसोलावहाय होनाय जाबाय। दिनैहाय बुंनो हायो दे जोंनि बिटिआर सरकारा नैबे 3 बोसोरब्लाबो जों 2 बोसोरखौ होनांगोन। 2 बोसोर जों जे खामानि मावनो मोनदों बे 2 बोसोरनि गेजेराव दा जोङो जेरैबायदि जोङो मावगासिनो दङ, जेरैहाय हमनानै ला नोङो सुपार 50 दा सुपार 50नि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोन जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जोबोद जोङो सहाय मोनदों होननानै जों आसा खालामनो हायो। दा दिनैनि दिनावहाय नैबे थांनाय जे APSC जे आनजाद बे आनजादनि रिजाल्टखौ नायब्लानो जोङो मोनथिनो हायो आरो बिनि उनावबो जोङो जेरै माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो माखासे जोङो फैसा जों होजेननो हादों। जों 75,000 करि होगोन होननानै जों बुंदोंमोन, बाथ्रा होदोंमोन। बिनिनो गिबिसिन जोङो 25,000 थाखा करि जों अलरेडि होनाय जाहैबाय। बिनि उनाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो फरायसुला फरायसुलिफोरनो जलपाननि थाखाय जोङो 5,000 करि जों अलरेडि होबाय। रग निर्मुल जोंना फिसा फिसौ जे बेमारफोर दङ बिथांमोननि थाखाय एसे सुबिदा जानायनि थाखाय बिथांमोननो 5,000 थाखा करि होनाय जाहैबाय। आरो दिनै अनसाय बिथांखिनि गेजेरजों जायफोरानाखि दखान फिसा फिसौ होनानै जायो बिथांमोननि थाखाय एसे अनसुंथाइ हिसाबै जोङो दिनै 5,000 करि जोङो चेक राननाय जाबाय। आरो बेबायदिनो जे जोंनो धर्मनि खेथ्रआवबो जों मन्दिर लुनो थाखायबो जोङो 2 लाख करिया जोङो आलारि जे सोरां बिथांखि बिनि गेजेरजोंबो जोङो 2 लाख थाखा करि जों होनाय जाहैबाय। आरो जोंना हेन्दलुम मिसननि गेजेरजोंबो जोङो जोंनि ओनसोलावबो गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे जोंनि ओनसोलावबो जोङो माखासे उइभिं सेन्टार लुफुंनानै होनानै आरो ट्रेनिंबो होनाय जाहैबाय। आरो जोङो गट फार्मनि जुगिदिबो जोङो माखासे बोरमा फिसिनाय जोङो होनो हादों। आरो जोंना फैगासिनो दंबावो पिग मिसन अमा फिसिनाय, बिनि गेजेरजोंबो जोङो अमा फिसिनाय जोङो लागोन। आरो जोंना मासरुम मिसन जे मैखुन आबाद मावनाय, बे मैखुन आबादखौबो जोङो दा गोबां जों होनो हादों। जों आसा खालामनो हायो जोङो गुबुनजों लोगोसे जोंनि पटबजरा ओनसोलाव जे गोग्लैसोनानै थानाय बे ओनसोलावबो जों दिनै लामा सामाजों लोगोसे जोङो गोबां नैबे आसनिनि जुरियते जोङो बेनिफिसियारिफोरनो एसेब्लाबो जों अनसुंथाइ होनो हादों होननानै जों आसा खालामो। जोङो जोंनि सरकारा सोर BPF सोर कंग्रेस सोर UDF जों बेफोरखौ नायनो थाङाखै। जोंनि ओनसोलाव जाय गोरिब दुखिब दङ जों बेफोरखौ बयखौबो जों अनसायनो लुबैदों। पार्टि हिसाबै जोङो फाराग दोननो सानाखै। आरो जोंनि सरकारनि जेनाखि माने समान नोजोरजों नायनाय बेनो जों मोनसे बिदिन्थि। जोङो बेवहाय गोबां जोंनि बिरोधि दलफोरनोबो जोङो बेवहाय होनाय जादों। दा जोङो बेखौनो लुबैदों जे जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनोबा जों खौसेयै जोङो जुजिनांगोन, खौसेयै जोङो सरकार दानांगोन। बे हिसाबै जोङो दिनै जों बे खामानिखौ मावगासिनो दं। जी काजिगांव कम्युनिटी हলত बिटिआर सरकारार निजाबबीयाभावे लोৱা फ्लेगशिप स्कीमर অনসাই বিথাংকি এই অনসাই বিথাংকির চেক বিতরণ করার বাবে আজির এই অনুষ্ঠানটো আয়োজন করা হয়েছে। আজি আমি পর্বতজোড়ার পৰা প্রায় 259 জন হিতাধিকারীক আমি এই অনসাই বিথাংকির যি আঁচনি এই আঁচনিত আমি অন্তর্ভুক্ত কৰিব পাৰিছোঁ। আৰু এই আঁচনিৰ উদ্দেশ্যটো হৈছে যে সৰু সৰু যিসকল দোকানী বা মহিলাসকলে শাক পাচলিৰ দোকান কৰে, ৰাস্তাৰ দাঁতিত যিসকলে সৰু সৰু চাহ দোকান কৰে, এই মহিলাসকল বা এই দোকানীসকলক এই এটা এককালীন 5,000 টকা দি তেওঁলোকে যাতে এই মানে টকাৰে অলপ হ'লেও তেওঁলোকৰ বিজনেছটো বঢ়াই ল'ব পাৰে বা তেওঁলোকে যাতে অলপ হ'লেও সকাহ পায়। কাৰণ আমি বহু সময় দেখিছোঁ বা আমাৰ চৰকাৰখনে অনুভৱ কৰিছে বা আমিও অনুভৱ কৰিছোঁ যে সৰু সৰু দোকানীসকলে এই দোকানৰ দ্বাৰাই তেওঁলোকৰ নিজৰ পৰিয়ালটো পোহপাল দি থাকে। কিন্তু তেওঁলোকক যদি আমি কিঞ্চিত পৰিমাণে চৰকাৰৰ ফালৰ পৰা যদি অলপ সহায় কৰা যায়, নিশ্চয় এওঁলোকৰ নিজৰ বিজনেছটোক বা নিজৰ ব্যৱসায়টোক অলপ বঢ়াই ল'ব পাৰিব বা নিজৰ পৰিয়ালটোক অলপ হ'লেও তেওঁলোকে মানে অলপ পৰিয়ালটোক ভালকৈ চোৱা চিতা কৰাৰ কাৰণে তেওঁলোকে মানে সফল হ'ব আৰু কি। এই ক্ষেত্ৰত চৰকাৰখনে এই ফ্লেগশ্বিপ স্কিমৰ যোগেদি এই অনসাই বিথাংকি নামাকৰণৰ যি ফ্লেগশ্বিপ স্কিম লোৱা হৈছে, এই আঁচনিত এই 5,000 টকাকৈ এই ক্ষুদ্ৰ ব্যৱসায়ীসকলক সকাহ দিয়াৰ বাবে এই আঁচনিটো লৈছে। এইটো হৈছে আজিৰ এই প্ৰগ্ৰামৰ মেইন উদ্দেশ্য।